आइनि मोदैया राननो रोंलिया। आयै नोंनि मोदैया राननो रोंलिया। माबोरैथो रानबावनो? नोंनि फिसाफोरानो नोंनि गोसोखौ गोजोन होनायनि हाबा मावखायासैब्ला सोरबाया हनै गावनि न'नि बिथाखौनो फानसे फाननानै थोरसिनि ओंखामखौबो गुबुननो रानना होबावबाय। सोरबाया गावनि थैखौनो दै खालामना आबाद मावसे मावनानैबो रसा नांनांबाय। सोरबाया हनै गोजोन न'खर सोरजिनो थाखायनो सोरनिबा फाव फान्दायनायाव बबेबा आन्दो मुलुगाव थाहैनांबाय। आरो सोरबाया गोजोन न'खर दानानै बारि बागान ग्रोम ग्रोम खालामनायनि थांखियै थै-थां मेंनो रोङै हाबा मावगासिनो। बेफोरबायदि फिसाफोरनि सानस्रिखौ नुनानै नों मालाय माबोरैथो गोजोननो आयै? थारैनो नों अब्लाबो आयै नोंनि बे दुखुनि समाव नोंनिनो फिसा खोमथा नाब्ला सुंथाग्रा मोनहानोथ' दं लोगोसे। आरो बिसोरनो सानसे खोथा होदोंमोन आयै नोंनो नोंनि बे सिग्लाबनाय गोरबोनि मोदैखौ हुगारनो आरो फारसेथिं नोंनि बे दुखुनि समाव लान्थामोनहा मालाय रंजादों मिनिदों नोंनि गान्दु सिङाव दोननाय रांखौ लाबोखोमानानै हनै मालाय पार्टि जादों दैजिं फोरबोआव। बिसोर दा मिथिया आयै बिदा फंबाय रावबो रावखौबो। बेफोरबायदि फिसाफोरनि मावफारिनि थाखायनो नोंनि मेगननि मोदैया राननो रोंलिया आयै। बेखौ नों फोरमायाब्लाबो आं बुजिखादों आयै। आयै नों फंसे खोथा बुंनायखौ आंहा दाबो गोसोआव दं। नों बुंदोंमोन फिसाफोर नोंसोर खौसे जा, खौसेयानो गोहो आरो खौसेयानो देरहासार होनना। नाथाय बेफोरखौ दिनै नोंनि फिसाफोरा बुजिनो रोङासै। सिबाय गोथां मिजिं दं नोंहा आयै बे फिसाफोरनि बिदा फंबाय एना एनि गैयाजासे खौसेथिनि मोन्थोरजों सोरजिनाय सनानि न'खराव आलो गोजोनै संसार जालांनो आरो फिसाफोरनि संसार जालांनायखौ नायलांनो थाखाय। बेनिखायनोथ' नों आयै दासिमबो थांनानै दं बुरैथारब्लाबो। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।